बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो थांगोन बेंटल बाजाराव ओमफ्राय बे बेंटल बाजारावहाय क्रिसमासनि बाजारा माबायदि जादों एसे भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायलांनो सानदों आङो ओमफ्राय सोरखौ लोगो मोनो एबा बाजारफ्रा माबायदि जालाङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन बेंटल बाजारा माबायदि जायो सल' माने जोंनि सारा क्रिसमासनि नामावहायसो दामखावनानै सिथ्ला गुलायजासे मोसानांगौ नालाय दा बे हिसाबैनो एसे नैबे दामग्राखौ फोसाबदों आरो नै ओरैबायदि बुस्थुआलाय फिसा सनि ओरैबायदि औ ओमफ्राय बेनो औ साउन्डआनो आलादा रोखोमखा बेने दा नैखौ बानायगासिनो दं आरोखि ओरैबायदि ओमफ्राय सार देग्लायनि बोसोरावथ' आलादा रोखोमनि रंजाखागोन एकदम माने सेंग्राफ्राबो होनगासिनो दं एकदम मोसानांगौ होननानै उफाय गैया थांनानै मोसाहैनांसिगोन ओइ बाजारफ्रावबो गिदिंबाय बाजार बेंटल बाजार दिनै बिराद मोजां जादों मथा मथि प्रेसार गोनांफ्रा गेजेराव गिदिंनो हानाय नङा सार ओरैबायदि मानसि नंगौ बिदिनो अब्लाबो हाबखावनानै फैबाय जों मैगं थाइगं एसे मा होनोमोनलाय सामब्राम बानलु लाबोबाय एक्सुवेल माबाया बाजाराथ' माबायावसो जागोन रबिबारावसो जोंनिया दखानदार बायदिसो नुलायलांबाय खोमा आंखौबो बानायनो मथा मथि बेखार बायदि एक्सपिरियेन्स दंखायो साराबो मथा मथि वायरिं थवायरिं बानायनायफ्रावहाय फुरा रिपेयारिं खालामनायाव साराबो एक्सपिरियेन्स गोनांखा दा नै गावनो बानायदों आरोखि बानायबाय साइड खालामदों एक्सुवेलि मेकानिक्सनि खामानिसोमोन बियो ओमफ्राय गावनो मावजोबबाय दा नै बेयावनि सिङावनि वायरिं बुस्थुफोरखौ गावनो बानायबाय आरोखि मेकानिक्सफोरा फरायनानै एसे गियान थायो खिन्थु माखासे मेनुवेलफोरखौथ' गावनो हायोना दा मालायनावल' डिपेन्ड खालामनाङा गावबो मावनांगोन ना दा क्रिसमासावहाय सारनावहाय ओरैबायदि मोसाखागोन दा बेखायनो नैबेखौहाय बुस्थुखौहाय बानायबाय आरोखि सेल'टिप होजोबबाय जाहाथे गावनो हायो मथा मथि सारा एडजास्ट खालामदों माने गोदान लानायजों बे बोराय लानायजों डिफारेन्स दं मानो होनना बुङोब्ला बे बोरायनि साउन्ड कुवालिटिया आलादा गयो ओमफ्राय दा गोदानाखौबो ट्राइ नायदोंमोन सारा ओमफ्राय बहलिमा बेजों गाजाबनो हाया आरोखि बेस गनाय ट्रेबल गनाय बे आलादा रोखोम दा बेखायनो दा बेखौनो बानायफिननायसै आरोखि नै ओरैबायदि मोजां मोनो दामबो ना सनि फुराना दाथ' नै पिकनिक सिजन फैबाय ओमफ्राय दिनै गामिनि बुरै 45निफ्राय ओरै गोजौ रायमनायाव थांगोन बेनिबो एसे नांगौ एकदम दिगदार जागासिनो दं गाबलायलायनो नागिरनो बुरैया जागालां मागालां होननानै ओमफ्राय लांगोन बिदि जानानै दं जेखि जाया माने क्रिसमासआ मोजाङै मोजां थांदों आरो बोसोर गोदाना बयनि थाखायबो मोजां दिन फैदों बेखौ आं बेस्ट उइसेस जासिबाय गासैनोबो दा गोजोननाय मोनबाय आंबो सारखौहाय लोगो मोनफैदों बेंटल हाथाय जाफैनायजों लोगोसे दा थेंकिउसै सार दा नायदो नै बेंटल बाजाराव बेबायदिनो क्रिसमासनि बुहुद बेबायदिनो दख'ना बाजारावहाय बायग्राजों मा होननांगौ जाखो गानग्रा जोमग्रा बायदों आरोना नै एभेलेबेल दख'ना लाग्राफोर ओरैबायदि बिहिर जाखायो मानो होनोब्ला बयबो बायोना नै ओरैबायदि बायो बोसोराव खेबसेल' नालाय दा बेखायनो बहुद बायो आरो बयबो नै नायदो दे सायख' दे मादै दे ओमफ्राय नैबेबो गासिनोबो हनै इयो जों गामिनि माथो लांफैदों लोंथ'लै आब' लोंला आं गय जादों दा बेबायदि आरोखि नै बहुद बायदों बयबो ओरैबायदि बिहिरखा नै माबायावहाय मा होनो बेंटल बाजारावहाय बयबो थाब्रा बायदों आरो बोसोराव खेबसेल' नालाय दा दख'ना बायदों आरो नै मोजां बायदों सोर साबसिननि मा जात बायनायनि नायनाय नै बेयावबो फानदों अयथासार बिहिर बिराद बिहिरल'खा आरो
बेंटल बाजारावहाय नै दखना बाजारा अयथासार बिहिर जादों। ओमफ्राय नै ओरैबो आं देखायनि दे एसे नै ओरैबो फुरा मानसिखा। जा मानसि जादों आरो माने दिनैनो बिस्थिबारनि लास्ट बाजार नालाय दा बे हिसाबैनो आरो ओमफ्राय दा बिराद गिदिर आरो बाजारा। ओमफ्राय आं हानायखिनिखौ एक्सप्लर खालामनानै देखायनोसै बेंटल बाजारा माबायदि जायो नै। जोंना आब'आ बेबायदिनो नै सुदों। ओमफ्राय जथेस्थ' खामायनो हायो दा आब' बिदिजोंबो ने? औ दा बिराद मोजां आरो बेबायदि टेलर फुनानैबो जथेस्थ' खामायनो हायो। दा जोंना माखासे बांसिनानो ओरैनो थायो मथा मथि बेफोरखौहाय मावोब्ला बिराद मोजां खामायनो हायो आरो। दायो आङो ओरैहाय सेन्देल दखानखौ देखायनोसैलाय। दख'ना दखानखौथ' देखायखांबाय नङा होमबा? दानिया आं देखायगोन सेन्देल दखानाव माबायदि बिहिर जादों। दा नायलांदो सल'। नै बियो सेन्देल दखान बयबो बायदों। ओइ फुरा बिक्रि होइसे ना आजि? खिथानाय नङा बिसोरो मानो होनोब्ला बुहुद नांदोंना। नायदो नै माबायदि थाब्रा जालायदों मानसिया माबायदि सेन्देल बायदों नै। हाबाब अयथासार बायदों सेन्देल। फुरा बिहिर जाम जाखादों आरो दिनै सेन्देल बाजारावहाय। र' लाहे लाहे नायलाय नै सेन्देल दखानाव। आयौ ओरैबायदि बिहिर नै माबायदि नांदों आरो दखाना। नै बेंटल बाजारनि बिहिरखौ नायदो नै दे। सेन्देल menaknya SK Bodoblok. Kurang apa ya? Serpangguri re? Ne mos menaknya? Pilih menak sih benua. Baplat tisu hiu ama. Gampang miang. Okai le sama amara ti salah aing kera oro. Kuri kita menak sih benua petula re? Mos. Asa deh. Right lah ya. Mos menaknya? Deh. Dan lebih baik dia reki birat bihir आरो। बा सेन्देल दखानाव नै मानसियानो एरायजालायानो। आयौ होस रायजोफोर आं सेन्देल जुथा बायदिसिनाखौ खेलायसै मानसिया थाब्रा नै माबायदि मानसि। आयौ होद प्रेसार गोनांफ्रा गेजेराव गिदिंनो हानाय नङा। प्रेसार जागुलायगोन ने आदै बुरा मानसिनि बिहिरा। औ दा ओरैबायदिखा होद माबायदि बायो नुबाय। ख्रिस्टमासनि बायदों बयबो मानो होनना बुङोब्ला बोसोराव खेबसेल' नालाय दा बहुद बायदों आरो। मथा मथि आं सेन्देलफ्राखौ जुथाफ्राखौ माबायदि ओंखारो देखायलायबाय थायाखिसै। जास्ट आङो मानसिया माबायदि बिहिर जादों बेखौल' देखायलाङासै आरो। बियो सेन्देल दखान। ओमफ्राय मा दखानाव बिहिर जादों आं देखायगासिनो दङ। आयौ बेरायनोनो ओंखारनोनो लामानो गैया माथो। नायदो नै बायदों। से किरिं kita hiling? से kiring kita? Oh, ceho bang, kali sender mutu ele jota. Acha, dada hukaran salam na. Apa tu jalan? Ora re. दा माबा रायलायदों आरो ने बर'बो गोरोंखादा। आंबो एसे गोरोंरा बिदिनो नोगोद बिहिरखानै। आयौ औ दे दा नायदो एसे बोदोब्लङाव। ओमफ्राय नै ओरैहाय उन्दैफोरनि गस्ला बाजारस्लाय आरो बियो माने लंपेन्ट गस्ला। आं बेखौ देखायनायस्लाय भिडिअआ गोलावब्लाबो नायलांदो सोर नायनो गोसो। नै बेबायदि बायलादों आरो सोर बोरै फुरा बिहिरखानै। बाब गासैबो गस्ला बाजारस्लायनो।